खुलुमबाय दिनै 25 नभेम्बर 2023 सुनिबार गुवाहाटी पुलिसा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारा ओनसोलाव बशिष्ठ पुलिसनि मोनसे हानजाया गोख्रों सिग्रोमनानै ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै आइजो ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय आइजो ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय पुदुमि गगৈ आरो निकि बर'। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै गुबुनखौबो एरेस्ट खालामनो थाखाय पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लखनऊआव मोनसे दुखुनांथाव जाथाय। लखनऊआव स्कुटि सालायलांबाय थानाय सासे आइजो आरो बिनि फिसाजोआ गुबुन गंसे टेंकार गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानायाव आइजोआ जिउ गोमादों आरो बिनि फिसाजोआ गोब्राब जोखोम जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय रहिला खान, 60 बोसोर बैसोनि, आरो जोखोम जानाय फिसाजोनि मुङा जाबाय फारिन खान। इउपिपिएल हानजानि दैदेनगिरिफोरा एबसु आरो एनडिएफबिनिफ्राय बांसिन फैनाय लोंनाय जानायखौ बारा खाबु होआ, बेनिखायनो सहायनो हायैयाव सोरबाया गुबुन हानजायाव थांदों जानो हागौ होननानै रुजुग्रा मुसाहारिया फोरमायदों। खौ लानानै व्यक्तिगत जिबनाव सोलिनो थाखाय थान जाबायबो जानो हागौ आरोबा लोंनाय जानायफ्राव बांद्राय गफबनानै जिहेतु जोङो लोंनाय जानायाव बारा माने मोजां मोना, एनडिएफबिनि मानसिफ्रा बारा मोजां मोना, आंहा बेहा फोथायनाय दं। ओंखायनो बे माने लोंनाय जानायाव बांद्राय गफबनानै जितु बिपिएफआ बांसिनानो लोंनाय जानायाव बांसिन सुबिदा होयोखाय आरो इउपिपिएलआ जितु आबसु आरो एनडिएफबिनिफ्राय फैनाय मेक्सिमा होननानै, ओंखायनो आं फोथायो एनडिएफबि आरो आबसुनि लिडारफ्रा फ्राय दासिमहालागै लोंनाय बा जौ जुवाफोरखौ इसिबां माने जायगा होआ। दा बेनिखायनो बिथांमोना माने सहायनो हायाखै, बेखौ गोरोबनो हायाखै, बा एक्स एनडिएफबि फरामजों गोरोबनो हायाखै, इउपिपिएलजों गोरोबनो हायाखै। ओंखायनो व्यक्तिगत सार्थआव बा व्यक्तिगत सुबिदानि थाखाय बिपिएफआव थांदों होननानै आं सानो आरो। दिनै जोङो नैबे 37 नं धोनस्रि समस्तियाव अनसाय बिथांखि होननाय मोनसे फ्लेगशिप मिशन बिटिआरनि, बे जाबाय डब्लिउपिटि डिपार्टमेन्टनिफ्राय होनाय बियो। बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा थांनाय 2020 मायथाइनि फ्राय जि बिटिआरखौ सालायनो आखायाव लादोंमोन, बे बिनि नेक्स्ट बोसोरनिफ्रायनो डब्लिउपिटि डिपार्टमेन्टनिफ्राय जाय आइजोफोरा गरिब थाखोनि, लोगोसे फिसा फिसा गलाफोर होनानै जायो, सोरबा मैगं दखान, साहा दखान, सोरबा ना बेदर फाननाय दखान होनानै जायो। दा बिथांमोननो जिहेथु रांखान्थि भाबे खोब माने दुरबल जानायनि थाखाय, जुरुला जानायनि थाखाय नांगौबायदि बिथांमोना दखान होनानै न'खरखौ सामलायनो हाया। दा बेखौ प्रमद बर' आरो लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि जि दैदेननाय, बे दैदेननायाव जि बिटिआर सरकार, बे सरकार तरफनिफ्राय बिथांमोननो बोसोरसेयाव गासै बिटिआरआव गासै 40 समस्ति दं। बे 40 समस्तिनि गेजेराव मोनफ्रोमबो समस्तिनिफ्राय बोसोरसेयाव 200 करि हिन्जावफोरनो बा आइजोफोरनो बे बिथांखिनि दारा 5,000 करि होनाय जायो। आरो देग्लाय 2023 मायथाइनि दिनै 24 नभेम्बर, आरो बे 24 नभेम्बराव दिनै बे बरिगाव भिसिडिसिनि सिङाव थानाय बालिगाव जि हारिमु जौसां, बेवहाय गासै एसटिनिफ्राय ट्राइबेलनिफ्राय 200 आरो अबिसिनिफ्राय 43, गासै 243 आइजोफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय हरनाय जि 5,000नि जि चेक, बेखौ जोङो दिनै मोनसे आनुষ্ঠাनिक भाबे बेयाव बेखेवनानै जोङो राननानै होदों। आरो बेखौ राननानै होनानै जों मिजिंथिदों बिथांमोना बेखौ लानानै जायफ्रा फिसा फिसा दखानफोर होनानै जायो, बिथांमोना मोजाङै खामानियाव मावनो हागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।